मोजोमसे गोजोननि बिबायारि जोंनि न'आव आगान होफैयैया गोबां बोसोर जाबायमोन। दिनै नोंखौ नेदों आं लांगोनायाव, बेबो आखाइयाव बिबारनि थखा लानानैसो। मिनिखैरोनाय मोखां गैया आंहा दासान्दि, माबा मोनसे सोंथिजों सौग्रुबजानाय बादिमोन। जानांगौ आंहा माबा गोमाजादों। नंगौ, गोजोन गैयाब्ला गावखौ हारसिं मोनो। हारसिं मोननाय बरादा गावखौ बायफ्लेहोयो, बायफ्लेहोबावो आरो गासै सोलेरखौ। मोदैखौ मेगननि बबेबा दाबसे खनायाव दोनना खुगानि रावजों गोदै गोदै मिनिबायदों आं दिनै। माखौथो फोरमायनो जोंनि न'खरनि हाल साल नोंनो। नों थांनाय समनिफ्रायनो निहोरनि थरथिंफोरा थब थफा जाना सिग्लाब होयो जोंहानि बिसिना गंसे। जानांगौ नों जोंहानि न'नि लामाखौनो बावगारबाय। दिनै थुंगेदोंसै आंनि मिजिंफोरा। बै सोनाब रुबैयाव अख्रां नायदाव नायदाव रुवायलांदोंसै आंनि मिजिंनि गोथार नोजोरा। दिनै आं मोजोमसे गोजोननि बिबायारि। दा आंनि सुजुनाय मिजिंफोरा दालाय बिलाइ गैरोङै बिफांफोर बायदि थिया गसंनानै दंसै आरो आं गोदान मिजिंफोर सुजुनायनि सिमां नुनो रोंलिया। मानोना सुजुजाखानाय बै गोथार मिजिंफोरखौ जाफुंहोनो आं दा मोजोमसे गोजोननि बिबायारि। आं फोथायो नों जोंनि न'आव फैफिनिया आंनि लोरबांथि नङा। आं फोथायो नों जोंनि न'आव फैफिनिया आंनि लोरबांथि नङा। समानो जोंखौ बिब्दिनो थिनो, मुखुब बुब्लिजों गावखौ खारफाहोनो, हाजो लारियाव गाखोना बयखौबो नायहरनो। बिब्दिनो अखा नायब्लानो सोरबा सोरखौबा मोहेरलायनाय आरो नेरलायनाय गामियारिफोरनि थासारि नोंनि आंखालाव। गामियाव आइया दाबो फोथायो दाउज्ला सौज्लायब्ला नोंखौ फैगोन होननानै। गामियाव आइया दाबो फोथायो दाउज्ला सौज्लायब्ला नोंखौ फैगोन होननानै। बेनिखायनो फोथायो दाबोनो बेबादि बोथोरा फैगोन, बैराथि जरा लाना नोंखौ बरायगोन। गामियाव नों आरो आं।